फाइमेन ओ फाइटिनि ओ ननि कुनु केबं ततं आफाखौ kita sebaik itu saya kira मिया निसिमी तिनि सिक जरा जों ताबुक वेस्ट बेंगल पाइते इंगै दंगो ताबुक सिक जराले कुनु केबं मुंकरै साथिनि थुतिनि तंलाइथिनि जों जत थानसा तिनि टि डाबल एफ र कक बाक्सा याप्रे बाक्सा काय जों सामं खालायलाय दं आबुनि बागै जों थाङै दङ ग्रेटा त्रिपुरालेण्ड नि आन्दोलन सबाव जों जन्तर मन्तर थांनाय जों जन्तर मन्तर थांगै आरो दिनै ग्रेटा त्रिपुरालेण्ड आन्दोलन आसुगैनाय दिनै ग्रेटा त्रिपुरालेण्ड जों मानानि नांगौ कारन जों अहानि नकफां उंगै दंथ' तैसे जों दा नारवाया हायगैयै जों फातार हानि फायनाय रगबाय सातक फिटक जे दै खायजागै दङ दिनै कन्स्टिटिउसन सलिउसन बेलायखैनो नांगौ आबुनि बागै जों त्रिपुरा हास्तिनि जत दिनै खाजानि ताकुते बुकुकसं ग्रेटा त्रिपुरालेण्ड सभाव फायलायजाक दिनै भारत हादरनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी स्वराष्ट्र मन्त्री अमित शाह जी ब्रगनि हुनजोआव खिख्लायनानै त्रिपुरा हावा ग्रेटा त्रिपुरालेण्ड नांसुखानो नि ब्रग बसं वान सुगै मानानि अ जराव दिनै त्रिपुरा हास्तायाव बेलायखैनो सामुं पाइलायानि जरा माइरालाय मानि जरा हायपानोसे दिनै बुकुकसं DWF खायनाय दिनै बुकुकसं बुबाग्रानो हामजाकनाय बुबाग्रानो बरम रिनाय जे अ त्रिपुरा हानो हामजाकनाय बुकुकसं ताइ ताकुकसं जत सामुं यागोन खिबिपानो जों ग्रेटा त्रिपुरालेण्डनि सभाव अंख लासिनाय होनै जों ताबुक फायलायो आबुनि बागै आं जतनो बेलायखे पाइफ्ले हामजाकमा ताइ सभानि जिबाय मारियो जतनो डिसिप्लिन नायथक लायो जों ट्रेनो खाथुं खाजा तंथतक एकदिके मुक्तै न जों खाख्ला बसबय जों तंथतक जाथतक हायनो जों थांलायनाय साकसरि हामनानि बागै दिनै बोखाव थिकनो मुक्ति कलाय दङ दिनै हा माननानि बागै हायपानो जों साकसरि हामिया उंया तैखाय जों काहांके दिल्ली सगैना बागै जों खाथुं खाजाखाय जों थांलाय तंलायो जत हामजाक लाइमोन बिसिं तैखाय चुबा लाइमोन बिसिं तैखाय जों कायसा सोमोंदरनाय बुबागारानि इमां बुसुक जरातै मुख थांनाय न बुसुक जरातै बुबागारानो लगिरि दंनाय जों DWF रखाय थैयासाक दिनै लांमा तंसाकनो जों बुबाग्रानाव लगिरि थांनाय कारन बुबाग्रानि इमां मुख थांखायासाक जों DWF रक जों बुबाग्रानि लगिनो तंनाय आबो सुदु आनिया जे तिनि फायनाय DWF जारा फायमानया गामियाव तं रुकनाय DWF रक जत दिनै त्रिपुरा हास्तेनि दिनै बुकुकसं जतनो बुबाग्रानाव लगिरि उइनो थांनाय अबनो दिनै पाइथाक दिनै सभा होनो जों वानसुगो आबनि बागै जों ताइ सभा खायनानि नांलिया जों ग्रेटा त्रिपुरालेण्ड मायासाक जों सभावनो जों आसुगै दंनाय होनो जों वानसुगलायनो फायलाय ग्रेटा त्रिपुरालेण्ड जे मानाय बुसुक आसास दं जों थानसा ओंखांखाय जेमन दिनै ककबरगो दंग लाइफां मुरिसे हरमुसुं मानो गनै खागबासांखाय गोजों मुरिसे दाहुलै मानो गनै खागबासांखाय जों त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा साराव थानसा ओंखांखाय तामुगे ग्रेटा त्रिपुरालेण्ड मायांनाय जों गोबां मावबाहाय राज्य मानमानि नुगै दंमोले ताङै जोंनो रियै दंमान नायबा जोंनोबो निश्चय मारिनाय दिनै जोंथ' केबोनि बिरुद्धेया जों कुनो राजनैतिक दलनि बिरुद्धेया कुनो जाति धर्मनि बिरुद्धेया दिनै मानथाय दिनै कन्स्टिटिउसन सलिउसन जोंनो दिदि जोंनो सांबिधानिक अधिकारी दि आबो जों नायबिले आबनि बागै निश्चय भारत हादरनि दिनै मन्त्री रक दिनै प्रधानमन्त्री अमित शाह जी प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी जी स्वराष्ट्र मन्त्री अमित शाह जी सं बरक समझदार बरक बुजिनाय बरक ठीक न वानसुकनाय जे ग्रेटा त्रिपुरालेण्ड नांगै दंखा त्रिपुरा राज्य मासि मारिनाय हिनै बरक वानसुकनाय हिनै आं खागायो आबनि बागैनो जत खाजानि ताकुते बुकुकसंनो जों थानसा तंनानि बागै आं रंखानि पबुक मंना हार ताबुक बकबांमा DWF फुलैनाय बुमुक थानाका हायफोर आ लगिरिया रनले ताम कबो मुंनारनाय आं बरकनो अकंनो सानानि मोसंगो हा दंखायसे राजनैतिक दंगो हा करिखाय नों ब जागा बासाय राजनैतिक खायनाय पुइलानो जों हासो माननि नांगौ कारन
जों हा करिखाय राजनितिक खायना करि आगेयाव जों राजनैतिक बै थोंजाका ताबो खां वान सुगो तिप्रा सारक राजनैतिक नसे तिप्रा सारक थोंजिदि हने आंखाय कयनानि मुसुंगु कारण राजनैतिक मै थोंजाकमा जिनि हा कखाय कानमुं सुमुं बेबाक न सुख्लुक जाका ताबो खुंगाय फायदि तिप्रा सारक खानजाख्लाय जों वाइसा राजनैतिक न थंलाय नायलाय सिवानो आनि कय मंखाय अबस 어 그게 그 사람 그사이가 깔아요 제 비게 매담 뭐 사이도 문제 그러니까 유니티세 나고고 그러니까 일발레랑 이 앞으로 살면 그러니까 유니티세 나고 이 사람 어떻게 담는 거 아무 필요 없는 ang wan suk mani hingkai norok besiyo salsa bole tabuk si BJP angles sekang BJP khaise sarkar se tubi khiklai kai pai a jora se greater unity nango hne ang sabu ya bole botine buni sarkar sunam jago thangai tamna greater unity san tamna greater unity hin angle buji maya a unity wa tongoi greater unity tubui na to sarkar tui pheke kintu tipra sarokle aro unity wa bat ngi thangkable aboni bagai na sing tipra sarok kuno dino pana national party khai ungya karon ang sek bo national party khaya kuna ang apo ko kotor bai sai manu ang congress khaika national party BJP khaika national party congress jab ang buri rokni mohila congress ni general secretary BJP po state committee secretary ni phaika sarkar sunamai tei phaika सरकार सनमै काइ फेका किन्तु बार अनि तिप्रासा दफा रक्न आं मुंसा खाइमे अनि आञ्चलिक दल न नांगौ अनि दफा अनि जाति कतरको अनि सरकार कतर याने आंलाय याकर फाइ IPF की पार्टी लिंगी बो दिबा लेन सानै जाय मय हमम ददं फेनो दिलिउ फाइमो नुखा नुमार कारणगे बंनि जे सामुंग न नुगिया माने नुगिया ngैनाय नुखरो ता बंग लगी रलिया आमा हायजा ता गुसकां सामुंग ग्रेटार दिबा लेन हायगे ग्रेटार इउनिटी रखरा बेदालै दं आमा हाय abo kuno dino panang maya abo ni mul karon ebong uddesho hangkai sungke baba elen singya sini bubagra saka sungke baba elen singka matrono IPF tim sabe elen BJP ba abo ni bagina bong ni greta tipalen manya sung elen singya ke bai sung jideton hareton sung ekok bidan sabha contest khaile abo ni bagina sung asa khayo sini greta tipalen mannai elen sing hangga to thogi jago rinai ria ahai jago কিন্তু বিশন ডকুমেন্ট রি খা কিন্তু আপনি পুরন খাইয়া আপনি বাগাইনা जों एलायंस नट ताइ বিশ্বাস खाइलिया जों आसाय फांनि सिमे एलायंस मां नुगै फाइमानि ताबक सुजार एलायंस नुकमानि एलायंस सरकार कुनो दिन फाना प्रतिश्रुति पूरण खाइया আপনি বাগাইना चिनि बुबाग्रा साका ब राजाले राजानो राजानि थुइ राजानि वानसुक मुं राजानि बाबी मुं राजानि हामजक मुंले बुनिसाय कतर আপনি बागाइना चिनि राजाले साका चिनि बुबाग्रा साका कुनो दिन फाना जों केबाय एलायंसनिया जों एকক विधानसभा कन्टेस्ट खाइनाय तामो सानमुं न तै गिदि दिलिओ जन्त्र मन्त्र सानमुं सानमानि लायो नायबोसो दाबि दै आसुक लायनाय कायबिउसो दाबि माने चिनि मेन उद्देश्य त ग्रेटर ट्रिपलेन बेबाक न खबजागो ग्रेटर ट्रिपलेन गारो जत्तो खबजागो आरो ता कायसा कायसा आं सानानि थाङो बाय